हेल' लोगोफोर मोनाबिलिनि गोजोननाय बयनोबो हरबाय आरो नोंथांमोन बयखौबो आंनि एनबि क्रिएशन चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय स' लोगोफोर दिनै आं नोंसोरनो मोनसे इन्टारेस्टिं मोनसे ब्रेकिं निउस लानानै फैदों दिनैहाय नैबे आइफल पिकनिक स्पटआव ओरैबायदि गाजा गोमजायै दिनै अपेनिं खालामनाय जाबाय स' आं दिनै बेयाव दिनैनि गासै प्रग्रामफोरखौ नोंथांमोननो फारि फारि देखायगोन आरो सोर सोर आर्टिस्टफोर फैदों गासैखौबो आं नोंथांमोन देखायनो दिनै रेडि स' नोंथांमोना दिनैनि प्रग्रामखौ नायनो गोसो दङब्ला आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय अब्लानो दिनैनि प्रग्रामनि फारसे नोंथांमोना नुनो मोनजोबगोन स' बिदिब्ला आवगायदोनि स्टेजनि फारसे स' लोगोफोर फैयै फैयै जोङो फाइनालि जोङो जायगाखौ जोङो मोनफैबाय पिकनिक स्पट बेनो जाबाय फार्स्ट गेट जोङो एन्ट्रेन्सनि गेटआव हाबजेनबाय जों लासै आवगायलागासिनो दङ स्टेज फारसे माबायदि जायो थांगासिनो दङ ओरैबायदि मोजां साननानै साजायदों आरोखि जोबोर मोजां मोनगासिनो दङ गोबां जोंनि कमिटिनि मानसिफ्राबो बिराद खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनैनि बे आइफोर लाइटिंनि प्रब्लेम स' अब्लाबो हागौमानि आङो सेस्था खालामगासिनो दङ नोंथांमोन दिनैनि बे गासै जायगाफोरखौ देखायनो थाखाय नाथाय दिनैहाय जोंनि जि प्रग्रामनि जि मोसानाय गित खननाय आर्टिस्टफोरा दिनैहाय फैगासिनो दङ दिनै गासैखौबो नोंथांमोना दिनैनि हायलो दैलो रंजानाय मोसानाय बागुरुम्बा मोसानाय बिराद जोबोद मोजां आर्टिस्टफोर मोसाफैनाय गासैबो प्रग्रामखौ नोंथांमोना नुनो मोनगोन नायदो लोगोफोर आइफल पिकनिक स्पटआव मा खाजा मोनजायो अमा बेदरनि हांनाय एबा सावनाय बर'फोरनि बयनिख्रुइ साबसिन हामसिन खाजा जाबाय अमा बेदर आरो उरा नै मा जाना नांगौ बेहाय मोनजोबगोन नै सन्त्रा इरि गासैखौबो मोनजोबगोन दासो फैदों आं स' लोगोफोर दिनैनि दखान गासै गला सन्त्रा गरम सन्त्रा थान्दा सन्त्रा गोदै सन्त्रा भुटाननि सन्त्रा नारें खमला बायदि फानगासिनो दङ आरो बायदि रोखोमनि मोनगोन आरो दिनैनि बे आइफल पिकनिक स्पटआव जेबो आंखाल गैजासे दाउ अमा बेदर हांनाय बायदिसिना तामुल इरि दै मोनदों आरो गासैखौबो नांगौखिनि बुस्थुखौ नालि फैबाय आरो बेयाव अन्थाइनि माखासे डिजाइन खालामनानै होदों 2021 लिरनो हादों आरो बेजों लोगोसे हेपि निउ इयार लिरनानै बेयाव माखासे फट' लानायनि सुबिदा खालामना होदों जायनि जाउनाव सेंग्रा सिख्लाफ्रा पालो पाथै जामनाय बादि फट' सेल्फि लानो हांखुर जानानै बेयाव जथुमगासिनो दं नेगासिनो दं पालो टिकेट दानांगौ बायदि बेवहाय जाम जानानै मानसिफोर नेगासिनो दङ सेल्फि लानो थाखाय सोरबा बयफ्रेन्डखौ खेबदों सोरबा गार्लफ्रेन्डखौ खेबदों आरो बेबायदिनो फट' सेल्फि लानो मुखुब जादों नाथाय आंहा हले जेर' एनिवे जायखिजाया माने बेयाव मोजां जायगा जादों आरोना मोजां डिजाइन खालामना होनाय जादों नोंथांमोनाबो नुखाबाय जानांगौ बेयाव बेसेबां थुब्रा सेंग्रा सिख्लाफ्रा बे जथुमदों आरो नायगासिनो दं वाव दे गोदोना केंकाय नाबाय मोजां नाय आरो मोजाङै थादो मोजाङै सेल्फि वाव नाय लोगोफोर माबायदि स्टाइलनि सेल्फि फट' लानायाव मुखुब जानायखौ नुखाबाय आरो दसे नै बेजे हेंगिं ब्रिज दङ बे हेंगिं ब्रिजआव थांलाय फैलाय होंगो दोङो मानसि आरो बेयाव बेबादिनो फट' सेल्फि लानो मुखुब आरो बे हेंगिं ब्रिजआव थाबायनो थाखाय जोबोद मोजां जोबोद इन्टारेस्टिं आङो मोनफैबाय दा स्टेज सिङाव हाबनो थाखायहाय टिकेट लानांगौ टिकेट लानायनि उनावहायनो आङो हाबसिगोन दा मोसागासिनो दङ ओरैबायदि इन्टारेस्टिं मोसादों हिबि सोरबानो मोसागासिनो दङ आङो दसे थानानैनो हाबसिगोन आरो नोंथांमोननोबो आङो भिडिअखौ देखायसिगोन स' नोंथांमोना दिनैनि जे प्रग्रामखौ नुजोबगोन आं दिनै हाबगासिनो दङ नै बिथांमोन लोगोफोर दङ बिथांमोन दैदेननायाव दिनै बे आइफल पिकनिक स्पटआव गाजा गोमजा जानो हाबाय दा नोंथांमोना नैबे आइफल पिकनिक स्पटआव फैनानै पिकनिक जाफैनो निउ इयाराव फैनो बेरायफैनो पार्टि जाफैनो हागोन स' आं दिनै स्टेज फारसे थांगासिनो गासैखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन स' आं थांगासिनो दङ नोंथांमोना नायब्ला गासैखौबो नुजोबगोन नाय लोगोफोरा आं आवगायगासिनो दङ स्टेज फारसे हायलालाय हुइलालाय बर' सिख्लाफोरनि मोसानाय जागासिनो दङ
आरो गोबां मानसिया बेबायदिनो थांलाय फैलाय जागासिनो दङ आरो सोरबा जिरायना नायदों सोरबा गसंना नायदों बेबायदिनो प्रग्रामा सोलिगासिनो दं बेनो जास्ट आं ओरैनो जास्ट बेनि जास्ट इनफो होदों इनफरमेशन अबाउट दिस स्पट स' बेनो आं एफा बिदि बुंला माय नेम इज बिरदा बसुमतारी एन्ड माय निकनेम इज ब्रायन यू कैन सर्च मी ऑन इंस्टाग्राम nah looking for the eyeball pakne spot now bis aurai gura emsele bitanga pun nuzafna hadang nei telefon gayaw bitanga ma bebukte lagi ya nentang mana kana sonan naide जादों दासो दे मोजां थ' बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिनाय थाबाय बे पिकनिक स्पटआ बेबायदिनो लैहोर लैहोर फैनानै बयबो मोजाङै बेवहाय एसे ओंखाम संजानानै जानानै थांनो हाथों आं बेखौ आसा खालामो बे समाव आनसुमै बर' जोंनि बर'फोरनि गेजेराव मुंदांखा एक्ट्रिसआ सफैनो हाबाय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायो आरो दसेनि उनावनो बिथांनि पारफर्म खालामनायखौ जोङो नुनो मोनसिगोन सल्लागा बेबायदिनो दिनैनि भिडिअ जालांबाय थागोन थोरफो स्टेप बाय स्टेप थांगासिनो थागोन नोंथांमोना नोजोर होबाय था नायबायल' थावब्लानो नुबाय थागोन खुलुमबाय बयनिसिमबो मोजाङै दङ ना गासैबो गोजांदों नामा गोजाङा दे दा गरम मोनगोन ना गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आरो दिनैनि बे जा powali पिकनिक स्पटनि ओपनिं सान बेवहाय आंखौ हांख्रायनानै लाबोनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय दा मा बुंबावनो बुंनोबो रोंखाया नालाय दे आं दा दसे उनाव पारफर्म खालामसै नोंथांमोना नायबाय थादो एसे गोजांनायखौ गरम खालामनांगौ ना मोसाखानांगौनो माथो ना मोसानांगौ ना दे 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 दिनैनि प्रग्रामाव फुरा इन्जय खालामबाय जाबाय लोंबाय आरो प्रग्रामखौबो गासैखौबो जों नायबाय बे समाव जों थांनोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय नेक्स्ट भिडिअ नोंथांखौ लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय